बे नाङोब्ला 20,000 थाखानि खाना जागोन आरोखि आं खाना जागोन रियेल कसमसे आयो गोरलै गोलाम लाना फैथारदों बेस्राफोरैनो जोंहा जितुनिखि नैबे दिनैनि हाबाफारियाव नुजाफैनाय रायजोफोर माने नायनो फैनाय रायजोफोरखौ एसे गासैबो खनसे देखायनोसै आरो आं ओरैबायदि मानसि जादों दिनै थम थम मोनगोनासेयाव फैदों आरोना बयबो थम थम दङ ओरैजाय माबा दङ ओमफ्राय मा दंमोनथाय फ्रिज दङ ओमफ्राय ओरैजाय स्कुटि दङ आरोना बेखौ एसे देखायनोसै आङो बेखौ मोनगोनासेयाव माने लटारि खेलाबो जाथारसै नालाय ओंखायनो एसे देखायनोसै आङो मानसिफोरखौ नै सोरबा सोरबा सलायनाय बेबो सोरबा गाखोनाय बेबो खुलुमलायथारदों नै ओइ गुमै मोनगोन ना मोनगोन माने ओरैबायदि मिजिङाथ' बयनावबो थायो नङा माना मासे केनेसो नै दोलाजोबनायसो गोजा आच्छा बिदिसो ओमफ्राय नैयावबो नङा अलरेडिनो ओरैबायदि जाना पेकिंआव बिदि फैनाय मिथिबायना बयबो मानसिया माने मोनगोन होननानै आसा खालामो नङा होमबा इयाव खायाना इयाव नाङाबो नाङाबो नङालै बे पार्ट बाय पार्ट माने बे बुस्थुआ बे सेकेन्ड हेन्डसो ओमफ्राय बेखौ नायलाय इयो इन्जुर गोनां मिथिला आरोना सोर कन्टेक्ट खालामना लाबोखो जायखिजाया नायग्राफ्रा नुबाय सोरबा बायनानै माने माबानायसोयो आच्छा दोलानाय नङा रायजोफ्रा बिदि खोन्थाबाय आरोना आंथ' मिथियाखैमोन दासो फार्स्ट टाइम नुदों सानो मोनो होननानै बयबो आसा खालामो सिन्दुर दंखायलाय आंना टम गंसे दङ दंखायो अलरेडि दंखायो नोंसो मिथिखायो खिन्थु बे नाङोब्ला 20,000 थाखानि खाना जागोन आरोखि आं खाना जागोन रियेल कसमसे आसा खालामदों आरोना गुमैयाबो आंबो आसा खालामनायखौ जागोन दे बिदिब्ला माने बयबो आसा खालामदों आरोना बेल' नङा बयबो आसा खालामदों मोनगौबानो एसे प्रब्लेम देखायदों आरोना माने सोर माबायाव अफुग लानानै नायखो आंथ' मिथिला जोंबोथ' मिथियामोन बेखौ लाबोग्रासो मिथिसिगोन नै थांसै दे आं एसे मानसिफोरखौ खोन्थास्रांनि ओरैबायदि मानसि जादों आरोना माने लटारि दं नालाय गुबुन हारिनिबो मानसि माखासेफ्रा एकदम नायनो फैदों आरोना बेखौ एखेलगे बेजों खेलाया दंखायो नालाय दसे नेक्सटि माने ओइपासनि मोसानायाबो जाखासिगोन ओमफ्राय खेलायाबो जाखासिगोन नालाय ओरै एसे देखायनोसै नै हाजोनिबो मानसि माखासेयाबो फैजोबदों गासिबो बिसोरनोबो बुहुत फानदों आरोना लटारियाबो जागोन लादोंना लायाखै लादोंना नेदो एसे ओरै रायजोफोरखौ एसे देखायनोसै आङो ओइ सुबुं बबाव गाखोदों नोङो नुहुराखै नामा नै लटारि मोनगोन आसायाव फैदों नै खायथायाबो दंखायो बेना थम थमा माब्रै डाबल लांनो लुगैखो बियो मालाय गैयिफोरनो होब्रा आच्छा बाथाम बोरै खबरा बैसागुनि मिसिङावनो गामसा जुथा लंपेन्ट फिट आर'नाइ लानांगौ गोदोनायाव ओरै एकदम नै बिथिं फारसेथिं मोसाग्राफोर आरोना मोसानो बाहागो लाफैग्राफ्रा बिथिं दंजोबथारो गासिबो ओमफ्राय नै बिथिं खावसेथिं नायनो फैग्राफोर गासैखौबो नायदो सियारा एसे खम जादोंलै माबाया गसंजोबनांबायसो माथो माखासेफ्रा नै बिसोर जाहैबाय मोसानो फैग्राफोर मोसानो बाहागो लाफैग्राफोर मा लागोनि मोनलाय नोंसोरो मा लागोनि अ सुथेफारानि ना मोसाखांबाय ना दे नोंसोरलाय मा लागोनि आयौ बेसे गोजानलाय सलसलियाव बबेथिंजाय गोजानथार माजों फैनाय नोंसोरलाय आयो दा माजों थांलै बोथोराबो गाज्रि जाबाय नै गथ' गथायथार आयो गोरलै गोलाम लाना फैथारदों बेस्राफोरैनो नैबे जाहैबाय नोलोबारिनि जायगानि बिसोरो गोसोबानो मोसानो हायो बिसोरो बिराद बाहागो लादों बेस्राफोर खाथिखाय नै मोसाखांबाय आं माथो गोजाननि बायदि नुदों असिना नुदों माथो मानसिफोरखौलाय नै सिफुं सुनायाव जोंहा बोरायबाबो एकदम नागाराखै आरोना बाहागो लादों
मोनसेल'सैसो गैला मोननै ना मोनसे साबायखर थाबाय बे समाव आसा खावरि बिथांमोननिसिम